खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा जोंनि राङापारा बियाबनि सिङावनो थानाय मानसि कसारि गामि जाय गामिया माने जोंनि आनसलिकाव गोदानै हाबनाय बायदियानो आरोना अब्लाबो एसे गोबावानो जाबाय दा बिथांमोननि गामिया एसे माने एसे एसामिसफोरनि गेजेराव थानाय हिसाबै दा बिथांमोना फ्रायानो माने एसामिससो रायलायो आरोना बर'खौनो रोङा बर'खौनो बारा बुजिया दा बेनिखायनो उफाय गैया दा राव मा होनो रावनिबो बिराद प्रब्लेम जागासिनो आरोना लेंगुवेजनि बिराद प्रब्लेम जादों दा बिथांमोनखौ मोजाङै एक्सप्लेन खालामना होनोनो हायाखै माने लेंगुवेज प्रब्लेमनि थाखाय दा बेनिखायनो बिथांमोना जिबायदि माने माखासे नटिसनफोर बा एक्सप्लेन खालामनायनि मोननांगौनि गोनांथि दंमोन बेखौ माने बिथांमोना मोनाखै आरोना दासिम दा होबाबो माने जेबो बुजिनानै मोनाबा आरोना दा ओंखायनो एसे थोंजोङै माने नटिसनफोरखौसो फरमुलाफोरखौसो एसे होनाय जादों आरोना दा माबायदि जायो नायनोसै दिनै मेक्सिमाम मास मोनसेयानो जासिगोन अब्लाबो माने जेबो आवगायथाराखै आरोना बिथांमोना एकदम जिर' हिसाबै दा जोङो स्टार्टिंनिफ्राय जागायनानै जोङो नैबे डाबल सुनाय बेखौ एसे मोनबाय आरोना दा जों बेखौनो एसे नायलांसै आरोना माबायदि जायो रे रे मा मा पा पा धा दा सा सा धा धा पा पा सा रे मा पा पा धा दा सा सा धा धा पा पा मा रे रे सा रे मा पा पा धा दा सा सा धा धा पा पा मा रे रे सा एसे हांबाय लोगोफोर माबायदि जायो नायसै दानिया नोङो मनिसाया खुगाजों बुंग्रोदो जि फरमुलामोन ना बेखौ दे थख' थख' मोजां बुंलां दे सा रे रे मा पा पा धा जुरके धा सा सा धा धा पा पा मा रे रे सा एसे हांबाय दे जागोन दे दे सिफुङाव दानिया जुरके सबसे लाहे लाहे एकेबारे सा रे रे मा पा पा धा दा सा सा धा धा पा पा मा रे रे सा बुंनाया एसे मिस जादों दे सिफुङाव दामलाय एकेबारे स्ल' কৰিব লাগিছিল ইয়াত दे जागोन दे जिरायदो दे दे এতিয়া नों दे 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 হ'ব दे स्टार्ट सा रे रे मा पा पा धा धा सा सा धा धा पा पा मा रे रे सा जागोन दे एसे प्रब्लेम जाबाय जेबो नङा दे सिफुं लालाय ओइ एगेन बारलांबाय दासां धा सां
धा बजा जोर के धा धा सा धा सा धा एबार लाहे के दे जागोन दे सिट डाउन दा रेडि सा रे रे मा पा पा धा धा सा धा धा पा पा मा रे सा सब सेन्स হৈ গ'ল হোৱা নাই দে লাষ্ট এগেন सा रे रे मा पा पा धा धा सा धा धा पा पा मा रे सा নাই হোৱা ৰে জানতে ঠিকে যাওঁতে সার্চ করি দাদা স্পুং লগত বাহি লগত সিরিয়াস ল সবে জ্বর স্লো सबसे स्लो হ'ব দে sit down দে start सा रे रे मा पा पा धा धा सा धा धा पा पा मा रे सा চেঞ্জ হৈ গ'ল मा रे तो নকলি দে এগেন সোনকালে सा रे रे मा पा पा धा धा सा धा ধা পা পা মা রে সা দে স্পুংजों दामदो সিরিয়াস जोर के बढ़िया स्लो सबसे स्लो माथो होइसिल ना जानायाथ' जादोंमोन खिन्थु बे नोंनि फु खालामनाया ना बे बारा मोजां हाबाखै इयाव दे ঠিক আছে এনেতো বুজি পাইছো না এইটো দে जागोन दे sit down ইয়া আমার পূজা লক্ষ্মী পূজা না দে এতিয়া জোরকে লাউডলি ভলিউম দি পেলাই একেবারে কবি হা দে ফর্মুলা কেটা আগত ক অলপ চেঞ্জ হৈছে দেই অলপ ধ্যান ল সিরিয়াস ল দে এতিয়া সিপুঙাव দামলাই বাহিৰ লগত দে দে এসে সিরি থানা নৈसर দে सिफुं नांग्रा मालायखौ नाहरो आरो सिफुंखौ माने एसां बोख्लायना लायो एसे जे थिखोना ओरै उठा लाब उठा इमान तলত কিয় লৈছা ভালকে পুকা ভালকে एग्जस्ट होना है ना साइड डायरेक्ट सारे रे मा पा पा धा दा सा धा दा पा मा रे सा ভালকে কবলৈ চেষ্টা কৰ হা দে স্পুং দাম जोर सिफुङावथ' एसे फैहांबाय फैनाया खिन्थु बुंनाया जायाखै दा बुंनायाव नोंसोरो मिथिबायना बुंनायाव जुदि
बुजियाब्ला बे सिफुङाव सुनानै होमबानो बिनि सुरखौ मोनगोन मिथिबाय सा रे रे माने सब बाहियानो नोंसोरनो खोन्थाखागोन जुदि आन्दायोब्ला बुंनायाव दे ठीक আছে दे जिराय सा रे जोरके क्लोज सब दे साधा आगत सा tuh bahasa itu साधा धा साधा কি হৈছে ৰবা এতিয়ালৈকে এডজাষ্ট হোৱা নাই ইমান দিন হৈ গ'ল হেৰা কি হ'ব ন নাজানাংগে দুজনে जागोन दे दा रेडि सा रे रे मा पा धा धा सा धा क्यों आई ऐसे ही धा पा धा मा নাই হোৱা রে উল্টা পুল্টা দে এগেন সারে satu ढाका दे जोर के Again, last.